So guys, नै दा आं हाथिजानाव ब्लग खालामनो फैदों, शर्ट मुभि खालामदो। नायनोबा खोन्थालांबाय थागोन आं, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। शर्ट मुभि खालामग्राफोरा खाबाय बोदो रेडी ओंखारबोदो खोनारा होदो नोंसोर मा 1 2 3 स्टार्ट नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि ब्लगखौ। शर्ट मुभि खालामगासिनो दं बिथांमोना हाथिजानि, बारा गोबाव नांला। ओमफ्राय नोंथां देलाय फिल्मना मामोनलाय? थाब बुं। बिलोगो। आच्छा होनो हालिया आं बिरलांगोनबो। दा हाथायाव सफैबाय जोङो। बे हाथायाव सुद लानोसै आरो दसेनो, मोनसे रुल दं इयाव। अब बेसे लागोन? आच्छा लानोसै आरो ada nomor kan nomor lah दा जों बेयाव शर्ट लागोन, शर्ट मुभि खालामगासिनो दं। दा ससे लागोन आरो इयाव। ini tuh ang sanwa mayu mari sodo dulu nih. Sehingga apa prinsipal lah itu. जोंनि नांगौ मुवाफोराबा दंना गैया बेबा? बोरै बानाय? नायथिंला बाय। राफोरबो नांगौमोन आरो जोंनो। दंना गैया? आयौ अरखो। जा खालामग्रा आखाया। Betri lo. Lo, salah. दे चला दे साहब ने रो रेडी पेडो itu Jasin kemana? आच्छा लादों लाना दोनदो थेवब्लाबो जोब्बाय दा जोङो बेलेग जायगायाव सुद लायफिनसै आरो ओमफ्राय नांजोबाय। नै जोंना पार्टनारफ्रा याव दं, ओमफ्राय हाथाया बेनोमोन आरो नै जोंना केमेरामेननिबो सासे बानानै दंखायो। निकन मास्टार। आच्छा हेल' माबोरै मोनदों? मोजां ना? बिराद मोजां। होंगो दोंगो मारै मोनदों आदामोन शुटिंआ? आब'मोन नालाय बोरै मोनदों? बरिया। आच्छा मेथाइ बायदोंमोन मालाय गावसोरल' जाबाय। सोर? नै फट' लासोदों
दा ससेयाव मोनसे रुल दंबावो नामाथाय आं बुंनो हाला दा ओमफ्राय खिन्थु दं आरो दंनाया लामायाव दङ दा बबेखिनियाव लानाय जायो बुंनो हाया दा